लोगोफोर वेलकम बेक टू संसार दैमानि अनादार ब्लग स' लोगोफोर आंनि गोबाय गिजि देराजों फिन खेबसेयाव गासैखौबो बरायफिनबाय आरोना लोगोफोर नै आं मा मावनो नागिरदों नोंथांमोनाथ' टाइटेल आरो थाम्बनेलखौ नायनानै एसेबाबो हमनो हाखाबाय जानांगौ नङा होनबा लोगोफोर नै आङो सिखा खंखाइ लादों आरोना नैबे आंनि उनथिंजाय नुदोंना बियो जाहैबाय फुल जारु आरोना जोंहा बियो न'आव हारसिंनो रज'नायमोन आरो सिगां जिहेतु जोङो एसे उन्दैयाव बिराद जारु दाननानै जोङो फानोमोन आरोखि ओमफ्राय बेफोरबादिनो फाननानै जोङो बिजाब बहि बेफोरबादि गोबां बायनानै लायोमोन आरो सिगांहाय ओमफ्राय आङो दाननोसै दिनै थ' नायलांबाय थादों ओमफ्राय आं माबादि भिडिअ लादों होनना बुङोब्ला नै बैया सियार दोङो ना बे सियाराव दोननानै आङो भिडिअखौ एसे लानो नागिरदों आरो थ' नायलांबाय थादों लोगोफोर जा बुरजा दानखाबाय आङो लोगोफोर नै नुदों ना बेखिनियाव जाबना दोनदो आरोना गोबाय देराखौ नायहरनाय उनथिंजाय जि लेथ्राखा जोंहा न'आ लोगोफोर दा मुगैदे आंगोफोर जोंनि न'खौ गोरिब होननानै ओरैनोथ' बिराद मिनिजाबोबाय बिराद बुंबोजाबोबाय न' बाङानो लाइ लथर गैजाया न' बाङानो गैजा रोङा गाननाय जोमनायाव हले दा बुंसै बिराद बायदिसिना गानखायो माथो बिदिनो ओरैबादि बुङो आंखौ मानसिफोरा आरो ओरैबादि मानसिफोरा कमेन्टआवबो बुंहरो बिराद देवानि नोङो बेरायबाय थायो सानसेबो न'आव थाथेरा होननानै बुङो आरोना एक्सुवेलि आङो बेरायनो होननानै बेराया दे लोगोफोर माबा मोनसे कारन माबा मोनसे प्रग्रामफोर थायोबासो आङो माने थाङो आरो ओमफ्राय जाखिनि आङो फ्रि टाइम मोनो बे समावसो आङो बेरायो आरोना ओरैनो आङो जानला माला बेकाराव बेराया आरोना बुजिग्राफ्रा बुजिगौ आरो मिथिग्राफ्रा मिथिखागौ आं मानि थाखाय थाङो बबेयाव थाङो दाबो आङो मोनसे प्रग्राम दङ अराङाव आरोना बे प्रग्रामाव थांबाबो मानसिफ्रा बुंफिनलायसिगोन आरो बेसेबां बेरायनो हायो बे मानसियासो होननानै थ' मानसिफोरा बुंनायखौथ' मा बुंनो आरो मानसिफोरा बुंनायखौथ' मा बुंनो आरो आंथ' जेबो बुंनो आंहा माबा गैया बुंनाया बुंबाय थाथो गाज्रि मोननाया मोनबाय थाथो नाथाय मानसि मिनिनाय मानसि बुंनाया आंनि थाखाय बिराद मोजां इसोराल' आंखौ दा मिनिथों नङा होनबा लोगोफोर गोरिब मानसि नालाय बहाथो मोजां मोनजानो मुगैजाखागोनखा पुरा हाजोआव दाननाय बायसा मोनखादों आङो नै लोगोफोर बेसेबां बुरजा ओंखारखो नुदों ना बेयो गासैजों 6 मुथा 7 मुथाफोर बारनोबो हागौ आरोना सिङाव दङ पुरा नै थख्लाख्ला जाजोब्बाय बेयो फांसे आरोना नै फुलि दाखालि बोरमाया एसे जाना दोनदों बेखौ गायस्लायनांगौ बेलेगावहाय ओमफ्राय बेफोराव गोदान गोदान मेरला रज'दोंमोन आं बुखुजोबनासो गारबाय लेथ्रा जागोन होननानै नै लोगोफोर पुरा मुजा गाननानै लाबाय आरोना आखाइ नै लोगोफोर बोरै बोस्रोदो होनबा ओरै बोस्रोदो आरो नायखो जोङो सिगां बेबादिनो खालामोमोन आरो नै बिसिनि गोलाव गोलाव दोनदो आरोना माने जेसांखिनि दानस'नांगौ उनाव दानस'नानै लानो हागोन आरोखि मुजाया जिथोसैलै ओरैबा स्र' स्र' गयो आरोना बिदिबा बारा माबा जानो नाङा गलयो बिदिबा गलयो जि मोजां जायो बिलाइ आरि सिरिजोबदोंना ओंखायनो दा सिखागोन नालाय ओंखायनो सिला गेजेरावनो बानायखादों माबायावबो सिलायावनो खानानै नायदो Sumpah guna kira.
ओरै हमदो ओरै बोदो नैबेखिनिल'सै आरो मोननै हमखादों आङो नै नै बे पुरा ओरैबायदि स्पिड मावनाय जादों पुरा मेंगुलाय लांजोब्बाय आरो ना लोगोफोर नै बेखिनि ओंखारबाय आरो ओरैबायदि बुरजा खमसे खम आं 6 मुथाफोरल' ओंखारगोन सानदोंमोन इयो 7-8 मुथाफोर जागोन आरो ना गासैजों बेयाव एसे मबाइलाव एसे खम नुदो दे लोगोफोर गासै 8 मुथायाथ' जाखाथारगोन न'खरथामजों राननांसिगोन बिब'नो मुथानै नङाबा मुथाथाम हरनांगोन ओमफ्राय बिनानावनो हरनांगोन ओमफ्राय न'आव मुथानैबाबो लाखिनांगोन मुथानै नङाबा मुथाथाम थांनाय बोसोरनियानो दासिमबो दङ आरोना जोंनिया ओरैबायदि मोजां सिबनो माने राहोनानै पुरा दाननाय जादों नालाय बेखायनो बिराद जोरो आरोखि नै लोगोफोर टिङावहाय फोरानदों आरोना गिदिर फिसा खाजोबदों आङो मुथासे मुथानै मुथाथाम मुथाब्रै मुथाबा ओमफ्राय बैयाव मुथासे दोनदो 6 मुथा ओमफ्राय गासैजों बेजों एसे एड खालामबाथाय रानबाथाय गासै 8 मुथाफोर ओंखारनो हागौ आरोना लोगोफोर आं गिदिर खाजोबदो लोगोफोर आङो मैगं खाफैदों आरोना सान्दुङानो मोदानजोबदों बिन खाफैदों आङो बिन सान्दुङा पुरा मोदानजोबदों नै लोगोफोर बिना जा मोजां थायखादों आरोना ओमफ्राय आङो एसे माबाखौहाय एसे गोदोरखौ खानो नागिरदों अलकबि ओमफ्राय अलकबिखौ माबा दालिजोंसो जानांसिगोन आंबो दालि एसे जाग्रा जाबाय आरोना दाना दालिखौ जायामोन आङो खाबाय थादों नै दा गोरलै थायदों साननैयावनो देरगोन आरोना बेयो ओमफ्राय नै बे थाइसेखौ खाथ'ला नै जा थायखादोंना लोगोफोर नुदोंना बिलाइआ माबा खोबजोबदो नै जा थायखादों लोगोफोर ओमफ्राय एसे गोदोरखौ लानोसै बेखौ खाया होनदोंमोन बेखौ खाफिननोसै सोलायबाय बोथोरा सोलायबाय जौ मोना दाबो लाइ दङ आरोना जोंहा नै गोथावावसो दहाय जाखांदों बिथिं गैला खोमा नै माबा आपेल बैग्रिमोन गोदान गायनायसो गोरलै थायदों नै बेखौ खाथ'वा गोरलैद्राय नालाय बेखायनो एसे रानायखौ खानोसै नैबो गोदान थायदोंसो आरो नै बहाबा दङ जायगायावनो सिनायानो बिफाङानो फिसासा ओमफ्राय जा थायखायो लोगोफोर बिनफोरखौ गायनानै लानांगौ मोनजाबाय थायो आरोखि ओमफ्राय नै बारजों थायसुमा ओरैबादि मोजां जादोंमोन मा महर लागोन नायलाय दासो माबा जाहांदो थायनो हमबायानोमोन नै लोगोफोर दासो नायसनदां नायलाय जहांबायानोमोन नै ओमफ्राय नै थायनो लाबायानोमोन आय अन्थाव दे मारै जानो जाखो बारजोंनो बिदि जाबाय आरोखि नै गानो जायगायानो गैया आरोना जोंहा आइया मा फोना होदों बावहाय नै ओरैबादि गोरलै माबा रज'जोबदों लाइ फोदों नै जा थायना दंखायो लोगोफोर आइया हारसिं जायाखैनोमोन खोमा बिफाङा नुनायावसो फिसा जा थायखायो लोगोफोर ओमफ्राय सायाव बारा नुवा आरोना खिन्थु नै नायलाय बेयाव नुदोना बारा नुवाखैनो ओमफ्राय सिङाव नायदो जा थायखायो फ्रेस मुलि जेबो होखायाखै खाजोबसां बे फांसेनिखौ पुरा इन्दि बिलाइ रज'जोब्बाय आरो बेयाव
आं गायनाय फाथैया नै लोगोफोर बेखिनिखौ खाना लाबोबाय आरोना माबा बिन जा मोजां मोजांखा लोगोफोर फ्रेश ओमफ्राय अलकबिखौ लायनो थांदोंमोन आङो मायबा जाजोबदों पुरा बिदियाव गाज्रि जाजोबदों आरो बियो गोरलैसो ओरैबायदि गोथाव जायो जानो ओमफ्राय दरसेल' मोनबोबाय आं बेजोंनो मिक्स खालामनानै आलु दरसेफोर होनानै आरामनो फ्राय खालामगोन आं ओरैबायदि टेस्टि मोनजायो लोगोफोर नैबेयो 1 उइकफोर जाखोना जायाखैथाय आं गोसोआव गैला दे लोगोफोर आं मिटिङाव थांनायाव खिन्थु बियो माबायाखैमोन आरोना फिसा ओंखाराखैमोन ओमफ्राय नैबे एसे गेदेर गुफुरखौ नुदोंना बियो गासै 20टा ना 21टाल' आरोना जोलैनि थाखायल' दोनदोंमोन बेखौ ओमफ्राय नै आं दायो बिलाइ खानायखौ दिन्थियासै बिलाइ खाना लाबोनानै होबाय आइयाबो बाजाराव मैगं फाननो थांदों ओमफ्राय बेखौ होनानै आङो दायो बायदिसिना खामानि मावनोसै आरो खामानियाथ' न'आव थाबा जोबनोनो रोंखाया मेंगुलाय लांजोब्बाय बिदि खामानिफ्रानो बिदिनो नालाय खोबना दोनदों आरोखि पुरा मेंख्लख्ल' मोनजोब्बाय आङो थ' लोगोफोर दिनैनि ब्लगा बेखिनियानोमोन जायफोरा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायदों बिथांमोननिसिम आंनि गोसो सिंनिफ्राय once again thank you so much take care love you all bye bye